सिंगोल माने जिबौनि महर। आंनि बयफ्रेन्ड गैया, सिंगल। मालाय खुदुमलायनाय नायनो फैनाय जाबायहाय। इसको कहीं देखा है। मालाय सिनाय जरा जरा जरानो, बेयावबो जरा, बेयावबो जरा। Hi guys. नै जोंहा बेरायनो थांनो ओंखारदों। जि साय साय सिख्लाफ्रा नै पार्कआव बेरायनो थांनो ओंखारदों। हाय सिख्लाफोर, हाय होन। नायलांबाय थादो जोंनि बेरायनो थांनायखौ। मोनाबायलै, खोमसिथार नुदों, खोमसिथार नुदों। दा बैयो स्राङाव बानायनोसै, लानोसै। नै थांगासिनो जोंहा, गारि गाखोनो, गारि गाखोबाय। नै सिख्लाफोरा ओइ हस्पिटाला निउ केयार हस्पिटाल। लोगोफोर, नै मोनाबायना, नै जि गारिखा मैया हस्पिटाला। दावगानाय लोगोफोर, बे गाहायजों बाजार जायो, मैगं बाजार। जों दालां सायाव दं आरो गोजौआव। देखाय ना কি नुथाव अ मोनहैसिगोन लोगोफोर, बारा गोजान गैला। आं उनाव सोलायनो नागिरदों, बारा मोजां नङा। बेरायनो थांगासिनो, दैमुरबारि पार्कआवहाय बेरायनो थांगासिनो। लोगोफोर, नायलांबाय था। ओंखारदों, ओंखारदों, मोनबाय नै। लोगोफोरा टिकेट दानहैदों, ओमफ्राय बिदिनो फैसा होगासिनो, टिकेट दानदों। बेयाव কিমানকৈ লৈছে এজনৰ? 20 টকা, 20 টকা। फन पे दंखायो। नै मोनफैबाय लोगोफोर, नै बेयावनो जों दा बेरायसिगोन आरो। नै जि मोजां नुखादों नोंसोरखौ। ओइ इयाव फटक लानो दे। स्टप बेयाव। बल दे। नो हमना हो, इयाव गाखोदो, हमलाय आं खनसे। खर' गिदिंदों, हमलाय मबाइला, हमफै मबाइलखौ हमफै होनदों। र' र' फै। ओइ फट' खनसे। दे ओइ गोलैनो नागिरदों। बिमा गराय, गराय गारि। एनै मालाय इथि दै गोलैदों। ओइ दुगैदो, इयाव दुगैदो, दुगैदो, दे दे गाखो गाखो, दे दे दे, थाब थाब गेले, थाब थाब गेलेबासो मोजां नुयो। थाब थाब गेलेलै, माबा मोदोमानो गिलिर गिलिरथार खोमा। आथिंखौ थिखो, आथिंखौ थिखो होनदों। ओइ मालाय जरा नुबायानो नै मालाय मोजां बखिनायानो। ভাল ভাল আহিছে, আমিহে। ইমান আমিহে দুখীয়া, আমি চিংগুল। চিংগল মানুহ। চিংগুল মানুহ আমাৰ। জীৱনে মৰা, सिंगल माने जिबौनि मरा। आंनि बयफ्रेन्ड गैया, सिंगल। मालाय खुदुमलायनाय नायनो फैनाय जाबायहाय। सिंगल। ओरै नायो, ओरैबो जरा। जरा जरा, सब जरा जरा फैदों, आंनि सिंगल। सेंग्रा सानैल' सिंगेल नुदोंमोन। কোনটো? मालाय सिनाय जरा जरा जरानो, बेयावबो जरा, बेयावबो जरा। आयु खना खनला हनै लाजिबायसो आङो। आरो ओइनैजों खुदुमलायगासिनो, ओइनै बाला खुदुमलायगासिनो। लोगोफोर नुदों नुवाखै? ओइनैसो खुदुमलायगासिनो। आ हनै आरो लोगो जालायना फैगौ बालायदों, हनै खुदुमलायदों, खुदुमलायदों। Chupala. आखाइ लादों आं। मालाय जरा जरा खुदुमलायदों गोबालायदों जोंफोरा गैजाया नालाय थोबोला। अके माता। हनै मालाय जरा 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 जरा। Hi guys. बिखायाव गोबालायदों। नोंनि बिखायाव गोबालायदों हनै हनै खुदुमलायदों खुदुमलायदों। आंनि आखाया खादों। सिंगेल सिंगेलसो जरा जरा गैया। सिंगेल सिंगेल फैजोबदों सब सिंगेल गोजा दा लोगोफोर इसोर गासिबो जोङो। नै जि मोजां मोजां गाबफुला आयै नै जि मोजां मोजां गाब सानावबा जि गावदां गावदां मोजां मोजां नुथारगौमोन। नायदो हनै सिख्लाफोरा फटक लासोदों बा नायलायलायबावदोंसो हनै। जिरायना थानो मोजांथार आरोना नै बेयाव जि मोजांनो। सानावबा मोजांथार नुगौमोन लोगोफोर दा मोनानायखाय खोमसि नालाय लाइटजों बोरैबा जोंख्लाबला जोब्बाय आरोना। मानसिफोर दङ बैथिंजाय। जरा जराल' बेरायफैखायो आरोना बां सिंगेलखौनो नुनो नागिरा जरा जराल' फैखायो। ओइ कि पार्क कसलायथो कि नाजानो नेहुरबालि नेहुरबालि पार्कआवहाय बिराद जरा जरा फैयो आरोना लोगोफोर। नगावआव दङ बे पार्कआ सोरबाफोर फैनोबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरोना। नगाव टाउन नेहुरबालि होनो आरोना पार्कखौ। ओमफ्राय नै जोंनि लोगोफोरा साथामसोआ नैथिं दङ नै नुदोंना नै बिसोरनो गावदां गावदां गस्ला गालायनानै लाबाय आङो नै लोगोफोर। फै खाथियाव।